नैबे भिडिअ'आव बि बयस ब्रादारा मोनसे बिराद मोजां ब्रेनाव जाखांहोदों आंखौ मोनसे बिराद मोजां टपिकनि सायाव भिडिअ'आव बिथाङा बिबुंथि होदों बर' रावै भिडिअ फोलोगासिनो दं बेनि सिगां मोनसे सरि नैबेखौसो फोरमायनो थांगासिनो दं आङो बे जोंनि थाखाय गोबां गोनां नोंथाङा जा हिन्दुआनो जा नोंथाङा ख्रिस्टियानानो जा नोंथाङा सोरबा बाथौ जा ब्रह्म जा दा बेयावहाय गोदान आयेन फैदों जोंहा खोनागासिनो दङ बे बोरै जागोन आं बेखौ फुराय खिथानो थांगासिनो दङ जेल बेसेबांसिम जानांगोन आरो फाइना बेसेबांसिम होनांगौ जानो हागौ जुदि नोंथाङा जादु टना अजा बायदिसिना आरो ख्रिस्टियानानो जा हिन्दुआनो जा बा प्रेयार बेफोरजों जायफ्रा बाव इंराजि निउसावहाय लिरदों बाव निउस पेपारनिफ्राय आं लादों बेखौ नोंथांमोननो बेखौ फोरमायगोन दायो The new Assam law to ban magic healing बेन खालामनो थांगासिनो दं गोदान जोंनि आसामनि ल' जाय मेजिकजोंहाय हिलिं खालामो बा सोखानायखौ फोरमायो Guwahati Assam government on Wednesday introduced a new legislation in the assembly to eliminate माने फोजोबस्रांनो गुवाहाटी आसाम गभर्नमेन्टआ इन्ट्रडिउस खालामबाय मोनसे लेजिस्लेशन एसेम्ब्लियाव एलिमिनेट खालामनो जाय बुस्थुखौ एलिमिनेट खालामनो होनोब्ला मेजिक बा मेजिकेल हिलिं जाय जाथावथारै मेजिक देखायनाय बिदि बिनानै बा अजाजों बेमार फाहामनाय मानाय बेमार फाहामनायनि मुङावहाय जायफ्रा नन साइन्टिफिक बेखौहाय साइन्टिफिक वेआवहाय प्रुफ होनो हायो जाय बुस्थुखौहाय प्रुफ होनो हाया बेखौ बिगियाना मालाबाबो मानिया बेबायदि तो बिनि थाखायनो बेयावहाय कन्डाक्टेड बाय इन्डिभिजुअल्स विथ मेलिशियास इन्टेन्ट ओमफ्राय बिनि सायावहाय फोसावबावदों The legislation seek to criminalize the practice of magical healing, making its non-bailable, cognizable offense punishable by up to 5 years of imprisonment. 5 बोसोरसिम जेल जानांगोन बा जानांनो हागौ जायफ्रा बेफोरबायदि खालामगासिनो दं आरो एबारनिफ्राय गाराबा and a fine up to 1 lakh rupees माने 1 लाखसिम फाइनबो होनांनो गोनां जानो हागौ बे बिला नैबे 2024 बा 2024 आव पास जाबाय अलमोस्ट दा बेल' नङा नोंथांमोना सानदों नामा ल'खौ पास खालामनानै दोननो जेबो एक्सन जानाय नङा दा बेनि थाखाय मोनसे पेराग्राफावहाय मोनसे स्टेन्जायाव आरो बेलेग खौराङाव लिरबावदों Vigilance officer to check healing practices Vigilance officer बो बिथांमोना सेलेक्ट खालामबाय बे जायफ्रा हिलिं खालामो फुजा होयो बा धोरोमनि नामाव बिदिनो बेराम सोखानाय मानाय खालामो बैसोरखौ नायनो बिसिनि प्रेक्टिसेसफोरखौ सोरबाफोर दंब्ला बिसिनि सायाव गोख्रोङै एक्सन लानो थाखाय बेखौ खालामबाय बेखायनो जोंनि मानसिफ्रा थाबैनो हुसियार जानाया गोनांसै माने बियोब्ला सिं बिबा साबसिन जासिगोन बा फोथायनाय गावनि फोथायनायखौ लायोबा नों गावनि सिङावनो दोननांनाय बेबायदिसो जानांसिगोन Continue from part 1 निफ्राय दा नैबे स्टेन्जायाव फैनोसै The bill said it aimed to bring social awakening healthy science-based knowledge and safe environment to protect human health against the evil and sinister practices thriving on ignorance and ill-health non-scientific healing practices done with ulterior motives for exploiting innocent people and thereby destroying the fiber of public health of society. दा बावहाय सरकारनि साननायाबो मोजाङानो मानो होनब्ला साइन्टिफिक वेआव आजिखालि साइन्स एन्ड टेक्न'लजिया गोबां जौगाबाय इभेन दा इलन मास्कनि मैया आं मोनसे खौरां होदोंमोन बावहाय मोनसे चिप लागायनानै ब्रेनावहाय कम्पिउटार माउसजोंनो नोंनि ब्रेनखौहाय साननाय हनायखौ सोलायनो हानाय मोनसे जाफुंसारनाया फैगासिनो दं खौराङा फैबाय अब्ला
दा बेबायदि ग्रथ जानाय दिनैनि दिनाव अखाफोराव थांबाय मार्ससिम मंगल ग्रहसिम दैथायहरबाय मार्स मिशन साननिबो जोंना नायबिजिरनाय सोलिगासिनो दा बेफोरबायदि डेभेलप जासेयावबो दिनैसिमाव जोंनियाव दङ मन्त्र रायनाय अजा रायनाय बा खुगाजों बुंनायफोरजों बेमार सोखानाय मानायनि नामाव गोबाङा मालाबा खायफा माने गावनि फोथायनायजों किसुमान बेरामा स्ट्रं बिलिफ थायोबा माने बै बिलिफानो नोंनि किसुमान बुस्थुखौहाय जाहांनायफोरखौ स्रां खालामो फोथायनायजों मालाबा साननायजोंबो अभार डिप्रेसन थाङोब्लाबो बेजों बेमार बारा जानायखौ जों नुनो मोनो किसुमान बेरामा थिग बेबायदिनो बे अभार डिप्रेसन साननाय हनायफ्रा गैलाबा बै जानांगौ बेमारफ्राबो खायफाया जों हामनाय बिदिखौ मोनो थ' बैफ्रावहाय बिनायफ्रावबो खायफा हामो मायो फोथायो नाथाय बिनि गेजेरावबो खायफा ओरैबायदि जायो जे थांसिगोन बेमारा जादों माबा किडनि प्रब्लेम बा लिभार प्रब्लेम बा सोरनाबा माबा मोनसे अजाजों बा सोरनिबा खुगा बुंनायजों जारिहैजासिगोन माजासिगोन बे बेमारा बोरै हामनो बेफ्रावहाय खायफाया मालाबा जिउ गोमानांगौबो जायो डक्टरखौनो फोथायला अजानाव थांबाय थासिगोन गावना हेल्थआ मा जालांदों मिथिला माने हामगोन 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 होनबाय थासिगोन फोथायनो लासिगोन उनाव गैला थ' गोबाङा जिउ खहा जानायखौ नुदों खि जानबैनि थाखाय दा गभर्नमेन्टआ मोनसे इनिसियेटिभ लादों दा लोगोसे दा फैनोसै मेन खौराङावहाय बि बयस ब्रादारा मा बुंदों आरो बिनि सायाव आंहा ससे बुंनांगौ रावबो गैयाबा जों मा ओरैसो जों दा गुबुन मायबा मायबियाव गिदिंबाय थायो जों माबा जायोथ' मा होनो जों देखायनो हाया जेबो नोंसिनि बड'लेण्डआव मा दोङो जोङो गावसोरनि जायगायाव सोङो नोंसिनाव मा दोङो मा नोंसिनि हारिमुआ मा जोङो मिथिनो लुबैयो अबभियासलि जों भिडिअस बानायो एन्टारटेनमेन्ट जों एन्टारटेनमेन्टखौ बानायनायनि अनगायैबो जोङो नलेज एकार्ड थाखामो माने थांनानै जोङो नायनो लुबैयो बिसिनि कालचार जानाय लोंनाय थानाय बेफोरखौ सब नायनो लुबैयो दा जोंनियावबो जों माखौ देखायनो लाबोगोन जोङो जेबो गैया होनगोन आङो जोंनियाव टुरिजम डिपार्टमेन्ट जेबो माबा ख्याल लाया टुरिजम डिपार्टमेन्टफोरा ख्याल लानांगो आं डाइरेक्ट होनो सोरखौबा आङो टुरिजम डिपार्टमेन्टनि मानसि मोनबा आं डाइरेक्ट होनगोन इ मानसिखौ टुरिजम डिपार्टमेन्टखौ जोंनियाव ख्याल लाथारनांगौ नोंथांमोना नुनो मोनबाय आंनि बुंनांगौआबो बेनो दा जोंनि बर' बा बिटिसि बा बिटिआर एरिया बा नन बिटिआरावनो होन बर'फोर थाग्रा जायगाफ्राव गोबां जायगा दङ मोजां मोजां जोंनाबो हाजो एरिया फर एग्जाम्पल लानाय क'क्राझारफोरखौनो पिकनिक स्पटफ्राथ' बिराद मोजां मोजां दं क'क्राझार एरियायावनो दिरबिल दिप्लायफोरखौ नायोब्ला बेसे समायना हाजोजों बुंफबनाय सारै सारै फारसेजों दै बटिं खालामनो हानाय मानाय बैफोरबायदि जायगाफोराव टुरिजम डिपार्टमेन्टआ निस्सयैनो थाग्रा टुरिस्ट प्लेस बानायोब्ला हाजो एरियाफ्राव मोजांनो गोबां सेंग्रा सिख्लाफ्राबो जोंहा एनगेजबो जानो हागौ साख्रिबो मोनबाय नायनो प्लास जोंहा सर्स अफ इनकाम गोजान गोजान जायगानि मानसिफोर बेरायनो फैगोन बाव थ' गभर्नमेन्टआनो रेभिनिउ मोनबाय थाबाय गभर्नमेन्टआबो बेनिफिट आरो जोंनि लकेलनि मानसिफ्राबो बेवहाय खामानि मावनो बेनिफिट थ' बेखौ सानगोन ना सानाखै जोंनि सोरखारा मिथिया निस्सयैनो बे सैथो जाय पिबइस ब्रादारा बुङो गुबुनफ्राव नायोब्ला जों नुनो मोनो गोबां डेभेलप बिसोरो हाइलि डेभेलप जौगासारनाय थ' जोंनाबो बे नांसिगौ आरोना थ' दिनैनि सुंद' खौराङा बेखिनियानो नोंथांमोना जादु टना आरो बे बिनायनि सायाव ल' बानायनायनि सायाव मा बुंनो सानो अननानै कमेन्ट होनो हागोन थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल